Btr सरकखौ सोलोंथाइ बिथिङाव जोबोद गोसो होनानै खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनगासिनो दङ। Btr सरकारा बैरबखन्ड बियाबनि फरायसाफोरनो गासै 5,000 रांनि चेक रानदों। गोरिब थाखोनि नखरफोरनि फरायसा फरायसुलिफोरखौ मदद होनायनि थांखिजों आरो Btrनि गियान सोरां बिथांखि बायदियै Btrनि मोनफ्रोमबो बियाबनि सिङाव थानाय गासै 200 फरायसुला फरायसुलिफोरनो 5,000 राङै राङारि अनसुंथाइ होनायनि थांखि लानाय बायदि दिनै 38 नं बैरबखन्ड बियाबनि सा 200 फरायसाफोरनि मादाव 65 फरायसुला फरायसुलिफोरनो 5,000 राङै चेक राननानै होनाय जादों। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों Btrनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया। हाबाफारिखौ दैदेनो बैरबखन्ड ब्लक UPPL दोलोनि आफादगिरि मनज काख्लारिया। Btr सरकारा सोलोंथाइनि बिथिङाव जथेस्थ गुरुत्व होनानै खामानि मावनो ओंखारदों आरो बेनिखायनो जोंनि गोरिब नखरनि गथ'फ्रा जाहाथे फरायसाफ्रा जाहाथे जेबो असुबिदा मोनासै हेंथा मोनासै फरायनायनि खाबु मोनो बेनि थाखाय जों गियान सोरां बेबायदि बिथांखिनि गेजेरजों मोनसे समस्थियाव 200 फरायसाफोरनो 5,000 करि हेफाजाब होनो बेबस्था लादों। दिनै बेनिनो भैरबखन्ड समस्थिनि जि 200 फरायसाफ्रा मोननो गोनां बिनि भितराव 65 स्टुडेन्टफोरनो चेक होनाय जाबाय। बाखि जिखि स्टुडेन्ट 200नि भितराव 65 बाद होनाय जिखिनि स्टुडेन्ट दं बिथांमोननि एकाउन्टआ जिहेतु स्टेट बेंकआव आरो स्टेट बेंकआव जायफ्रा एकाउन्टआव बिथांमोननो डाइरेक्ट बिथांमोननि एकाउन्टआव फैसा हाबखागोन बेनिखायनो बिथांमोननो चेक होनाय जायाखै। खिन्थु जायफोरनि एकाउन्टआ स्टेट बेंकआव नङा बिथांमोननोसो दिनै बे माबाखौ होनाय जादों चेक होनाय जादों। जों आसा खालामदों बे चेकनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा जथेस्थ हेफाजाब मोनगोन आरो बिथांमोननि जेंनाफोरखौ फोस्रांना लानो हागोन। माखासे गोजौ थाखोआव फरायसाफोरा बेबायदि अनसुंथाइ मोननायाव गोबां थालांनायखौ नुनो मोन्दों। जेरैहाय डक्टर फरायनो गोनां जिथु गोसो गोनां बिथांमोना थाखा फैसानि आंखालावहाय एडमिसन लानो हाया जादों। बेखौ BTC सरकारा ओरैनो डक्टर फरायनाय बे MBBS इन्जिनियार फरायफोरनो बोसोरै BTC सरकारनिफ्राय आगोलनिफ्रायनो 1 लाख थाखा होबोनाय जादों। दा बेखौ सोरबा मोनदोंना मोनाखै बुंनो हाया खिन्थु बे बेबस्थाया दङ सिगांनिफ्रायनो दं। दिनै जोंनि समावबो एखे बेबस्था दं। बेखौ जायफ्रा लानो रोङाखै बिथांमोननि गोरोन्थि खिन्थु सरकारनिफ्राय बे बेबस्था दं बोसोराव 1 लाख करि बिदि होनाय। बेनिखायनो होआखै होनना बुंब्ला गोरोन्थि जागोन। जायफ्रा मिथिया हयथ' बिथांमोना लानो रोङाखै खिन्थु बे बेबस्था दं। दिनैनि फरायसाया गाबोननि अलंबार हिसाबै फरायसाफोरखौ दिनै जिहेतु अनसुंथाइ होनानै मदद खालामबाय BTC सरकारा गोदान जिथु बिथांखि दानानै बे समावहाय फरायसाफोरखौ मा होननानै बिथोन हरदों सार? आं जोंनि फरायसाफोरखौ बेखौनो खावलायो जे सरकारनिफ्राय सामान्यबाबो जिखिनि बेबस्था होदों फरायसाफोरखौ हेफाजाब होथाथों होननानै बेखौ जाहाथे मोजां बेबहार खालामो आरो बेखौ मोननायनि गेजेरजों जाहाथे बिथांमोना गोसो होनानै फरायो। मानोना जोंनो मोजां दैदेनगिरि नांगौ, मोजां पलिटिसियान, मोजां डक्टर, मोजां इन्जिनियार, मोजां एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार बिदि नांगौ आरो बेबायदि मोनोब्ला जोंनि फरायसाफ्रा गोसो होना फरायबासो जों मोननो हागोन। आरो बेनिखायनो बेबायदि जाहाथे दिहुननो हायो बिनि नोजोर होनानैनो दिनै बे अनसुंथाइ होनायनि अनगायैबो जोंनि Btr सरकारा बेखै जायफ्रा इन्जिनियार एडमिसन नाजादों, जायफ्रा मेडिकेल एडमिसन लानो नागिरदों, जायफ्रा APSC बा UPSC परीक्षा होनो नागिरदों बिथांमोननि थाखाय कचिंनि बेबस्था खालामनो जों ओंखारदों आरो जों बेखौ बावैनो जागायजेनदों। गोजौ थाखोआव सोलोंथाइ लानाय जे UPSC बा APSC सोलोंथाइ जे सरकारनिफ्राय मोनसे अनसुंथाइ होनाय बेखौ कचिं जों एबारसो स्टार्ट खालामगोन। बेखौ एबारनिफ्रायसो जों स्टार्ट कचिं जायफ्रा कचिं लागोन प्रिलिमिनारि टेस्ट लागोन बे टेस्टआव जायफ्रा सेलेक्ट जागोन बिथांमोनखौ जों फ्रि कचिं लानो बेबस्था खालामो। कचिं होनायनि हयथ' मास मोननै बा मोनथाम उइदाउट फिस बेबायदि बेबस्था जों खालामगोन। बेनिफ्राय जों स्टार्ट खालामगोन। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों। आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों।
बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।